हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै दा फुंनि सम आरोना आं उसुङाव दङ ओंख्रि संगासिनो नै दालि ओंख्रिसो संदो आरो अखा बोथोरावलाय मा ओंख्रि संनो ओंखायनो दालि ओंख्रिखौनो संबाय आङो। ओमफ्राय बोथोराबो जि अखा हादों माने जि खोमसिथार आरोना अखाजोंनो जि एखे राव अखायानो सानसे हाखायो आरो अखायानो गारनो रोंला लोगोफोर मा जाखो नै लोगोफोर दालि ओंख्रिया मोनबाय आरोना नै दालि गिदिरसो आरोना मा दालि होनो इखो ग्रह दालि होनो खोमा। ओमफ्राय नै दालि ओंख्रिया मोनबाय आरो रेडि जाबाय। एसेल' संदां बारा बुरजा सङाखै बुरजा संबा गोथाव जाया नालाय। ओमफ्राय नै इखिजा आरो मा होनोमोनलाय इयो सिब्रुजों बावगारलायबायहाय लोगोफोर माबा सवाबिन आरोना इजों मोननैजों भाजि एवबाय आङो बावगारोहाय लोगोफोर मैगंनि नामफोरखौबो गोसोआव थालायलाङा। ओमफ्राय नै दा बेबो मोनबाय आरोना खामफ्राम जि खालामबावनोसै आङो बेबो जाबाय। अखाखौ नायदो लोगोफोर नै माबायदि आयु गोसोम जाजोब्बाय आरोना अखाया जिबायदि फैखागोन माने खोमसि जाखाजोब्बाय आरोना ओरैबायदि अखा फैनो नागिरखादों माने ज्राव ज्राव लखबनायसो हाखायो आरो। ओमफ्राय नै दा ओइ नै हाबोगासिनो आरो ओमफ्राय जोमैया गोसोम एकदमबारे गोसोम जाजोबखाबाय आरो। ओमफ्राय नै लिसुआबो लोगोफोर मोनजोब्बाय एखे टका टका मोनजोबनानै दङ खानानै जानोनो हायाखै। ओमफ्राय नै बिराद फैथारसिगोन आरो ओइ नै दख्लासेया लोगोफोर माबायदि गोसोम जाजोबदों मबाइलाव एसे साफा नुबोदोंसो। ओमफ्राय नै फिसाजोनि गस्लाया एखेबारे इफोराव लामलाजोबना होबाय आरोना न'आव खोरखियावनो बिसनानि आथिं आफाङाव लामजाबाय ओमफ्राय सियारावबो लामजाबाय। ओमफ्राय नै बिखिजा आरो बिसना खर'खैजा माबाखैजा नै इखिजा मा होनो इदियाव लामजोबना दोनबाय आरो लारि लारि ओइ नै उपाय गैला लोगोफोर इदि लामनानै दोनाबा। नै लोगोफोर जोंहानि मामिया लिसु जागा लिसुनि बेगरा नै आनिनि भागाव फिसा गोरलै गोरलैयासो मोनबाय आरोना जोंहा बिमा बिफा सानैबो गिदिर गिदिर जाबाय बेबो जादों। ओमफ्राय आंखौ जाजानो बाखायो आख' जाजानो बानानै जाबाय माने अमा गुन्थुथ्रिया जेरै इफोरबायदि जालांजोब्बाय। अमा गुन्थुथ्रिबानो माबा मोनजाया नामा अमा बायदिसो जालांबाय फुङाव नोंलाय जायाखै गावहाबोसो आं जादों माला जादों जाहादोंना जायाखै गावहा दैनि दखाननि गावहा जानानै माबाखांबाय नालाय ओमफ्राय दा आंखौ होनदों। ओमफ्राय नै आं खर' लोबदोंमोन आरोना लोगोफोर खर' लोबनानै ओमफ्राय माबायदि नुदों है थां आं नुवाखै नामा सेरेबनि अर सायदों मा जाखो जि देन्जारखा बाला माथरबाय थायो गाबख्रावबाय थायो। ओमफ्राय नै आंहा लोगोफोर थिनथाला लुना दोनदो आरोना ओरै लुना दोनदो आरोना गंसे जाबाय गंनै जाबाय आरो ओमफ्राय दा माला जागोन दुगैनो मोनबावाखै आङो आयु थैसोयो खर'ल' लोबना लाग्रोदोंमोन आङो राननाय नंला खोमा। ए थांबाय दं देन्जारसो ना सना होख्रावबाय थायो। ओमफ्राय माला जोबबावगोन मंगलबारबो साथिबो लगायनांगौ खामानिबो मावनांगौ माला सावखांनानै माला जोबगोन आयु हाबा मेगन हामा जाबाय जेबो नङा दे। नै बिमा फिसाल' जालायबाय आरोना जोंहा नै गारनानै थांजालायबाय आरोना सना बाबाजों। ओमफ्राय नै सेरेबनि अराबो दसे दसेनो गोमोरबाय थायो एकदमबारे थाथिरनोनो मोना खोन्थानो एखे दसेबो थाथिरनोनो मोना ओरै थांलाय ओरै फैलाय मा जादों नोङो आइ फुजा होदोंमोन आरोना जोंना दिनै बाथौ मन्दिराव। ओमफ्राय बेनिनो नै बिबैया नारेंखल लाबोदो ओमफ्राय बुट लाबोदों ओंखाम पायकबो जानानै खिनो थांलायलायबाय मोनालाय लांबाय आरोना दाबो जाया सेरेबाबो खामानिया जि आथुर जाखासिगोन आं फिसाजोआ देरबासोमोन मालाय खामानि मावनो हागौमोन ना सना दा थोरसि खुरै सुनांगौ दं सिला लामा सिबनांगौ दं आरो दुगैबावनांगौ दं आरो साथि लगायबावनो दं बिराद खामानि आं सिबना होगोन हारसिं हास्लाबथारला आरो आं जि आथुर जाखासिगोन नों सिबना होगोन दे आनै गैयिनि नोंनो सिबना होदो दे नोंबा आंबो सिबगोन। ओमफ्राय लोगोफोर ओंखामखौनो उखै गालाय लांबाय आरोना आङो ओंखाम उखैदो ना मा उखैदो जेबो फात्ताखौनो मोनलाय लांला माने गैला आरो जानाय जागोन ना जाया मिन्थिला दहाय उखैबाय दंमोन आङो ओमफ्राय गैला जानाय जागोन ना जाला मोनाबायानो 4ता जाबायानो आरो
सान्दुङा मोनानासो बेलासिनासो दिनै एसे ओंखारबाय आरोना लोगोफोर जि जोमा एसे रानबाय आरो एसे सहाय जाबाय नै बिनिनो जोंहा बिनिनो आरोना एकदमबारे जि मोनाबिनो थादों जि माखाया एकदम जि लेथ्रा सुनो मोनाखैना जि गोबाव जाबाय सान्दुङा ओमफ्राय एसे रानबाय आरो एसे सान्दुं ओंखारदो दिनै 1थासोनिफ्रायनो एसे जोरांनानै नै दहाय 3थासोआव एसे बुरजायैनो ओंखारदोंमोन आरो ओमफ्राय दा नै गोसोम जागोन फिनबुलायबायसो हालायसिगोनसो लोगोफोर आंना फिसाजोआ सिथ्ला लामा सिबना होमानोसैनो दे सिबना होदो सना दे अ नों सिबाबालाय सोर सिबबावनोहाय दे सना सिबदो दे बेखिनिखौ लासै सिबनानै होजोबथार दे आंनो दे अके जागोन दे